दिनैहाय बे जोंहा अन्थाइबिलि नङा होमबा अन्थाइबिलि सक्ति केन्द्रनि जोंहा खुथिमारि 90 नं बुथ सेन्टाराव दिनैहाय बे हाबाफारिया जादों जोंनि रुंसारि मानव गेदेर मानगोनां सुजित नार्जारिनि बिथांनि कमिउनिटि हलाव दा दिनैहाय आंजों माखासे गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनैहाय 26टा फेमिलि 26टा न'खर दिनैहाय आंजों बिजेपिआव मेम्बारशिप हिसाबै हाबफैदों दा बेनि थाखाय बिथांमोनखौ आं बरायग्रोबाय आरो माखासे जोंहा गोबां जोंनि बे फुराना आंनि बिजेपि सापर्टार दंखाजोबोमोन बिथांमोनाबो दिनैहाय गोबाव सम जानायलाय सारजों एसे देखा जानो होननानै बिथांमोना नुजाफैदों दा दिनैहाय रायलायनायबो जादों आङो हयथ' बुंनो थाङोब्ला बेनो प्रथम होनजायो आं गोबां सम हाबा लानानै थादोंमोन नाथाय जोंहा बाव गासिबो कमिटिया जा फुरा दंजोबखायो बर कमिटि सक्ति केन्द्र बिथांमोना बे प्रग्रामखौ बानायनानै आंखौ लेंहरनाय जादों दा दिनैनि बेलायाव आं नुनो मोनदों दासिमबो राजिब ब्रह्मखौ जे रायजो राजाया अनसायनाय दं बेनि थाखाय आं बनरगाव रायजोनि मण्डलनि साफ्रोमबो मानव गेदेर मानगोनां रायजो राजा साननो हनो गोरों बुद्धिजिबि मेलेमजिबि मानगोनां गावबुरा बिथांमोन फरायसुलि फरायसुला बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो बिथांमोना दि आंखौ दिनैहाय अनसायफिनदों मानसि हिसाबै बेनि थाखायनो आंनि गोसोआ दिनैहाय बिराद रंजाखांदों दा बेफोरखौ नायनानै आंहा दिनैनि दिनाव आङो बिजेपिनिफ्राय टिकेट मोनोब्ला देरहासारा 100% खाथां होननानै आं साननो हायो आरो गोबां आंजों कन्टेक्टआव दं गोबां मानसिया जइन जाबावनांगौ दं बिथांमोनाबो आंजों सावरायगासिनो दङ दा बिथांमोनखौ आङो लासै लासै लाबाय थानोसै होननानै आं खोथा होदों दा दिनैनि दिनाव बनरगाव समस्ति हिसाबै बिजेपि पार्टिया सेथि नाम्बाराव दं होननानै आं खाथाङै बुंनो हायो बेथ' इसोरनि अननायाव जुदि रायजो राजानि अननायाव जुदि आं देरहासार जानानै एमफोर मोनफ्लांबायोबा मोनोब्ला रायजो राजानि थाखाय आङो खामानि मावनो रेडि आरो आङो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो होननानैसो राजनितिकआव ओंखारदों मानो होननानै बुङोब्ला आंहा न'खरनि थाखाय आंहा जेबो समस्या गैया ओंखायनो आङो सिगाङावबो बिदिनो अनबोदों आरो दाबो सेम अनबोगोन आरो मोजां डिपार्टमेन्ट मोनोबा आरो बिनिफ्राय साबसिन आं रायजो राजाफोरखौ अनबावगोन